मारै जाया मैया मा जाया? जोङो फैनाय समाव जोंनाव अन्थाइया गोलैबाय थाखादों फिसा फिसा। आङो थयला हमनानै आं फैदों, बेहा साथा हमदों। साथा हमनानै ओमफ्राय बै ससेयाव फैयै फैयै फैनानै ससेयाव अन्थाइया गिदिर गिदिर लोगो मोनबाय। बे समावबो बारा गैया। जेला जों जायनि न'आव एब्रेनो नागिरो होमबासो बारा हुर फैनानै गय बिफाङा बायनानै गोलैबाय आरो। ओमफ्राय आंखौ बे गय बिलाइआ आंखौ खोबजोबदों, आंहाबो ग्रुप खुग्लुबदों, बेबायदि जादों। अबाव थाङामोन नोंसोर? दखानाव आं भिन्दि फानहैदों, बेहा फाथो मैगं लांदों, मैथा लांदों बेहा। मा दखान? सिलेखा दखान, बेहायसो जों जाखायो दखानखौ। बेसे सम जाखोमोन? समा माने बे बारबो बारबाय, अखाबो हाबाय नालाय खोमसि नुदों आरो। ओमफ्राय जों जोंनि आखाइयाव मबाइलबो गैया, घरिबो गैया नालाय जों टाइमखौ मिथिया। गोमाजानायनि मानसि सुबुंनि मुङा मा? गोमाजानायनि सुबुंनि मुङा? बे थैनाय। जोंख्लि, जोंख्लि औ, जों बिमा फिसा जायो आरो। आंखौ आनै जायो बियो, जों न'खरनिखा, बिमा फिसाखा जोङो। बारहुंखा बिराद बारदोंमोन। औ, बे जाय मानसिनि न'खराव हाबगोन बेहायनो सिमब्रेनानै जोङो बे न'आव हाबनो नागिरनायावनो बेबायदि जादों। नोंनाव आघात जादों नामा नोंनाव? आगारा आं बे खुग्लुबनायाव नैबे फेन्दायाव नांदों, माबा खुग्लुबबाय नालाय। ओमफ्राय बेनाव अन्थाइ गिदिर गिदिर दङ आरो बिनि दरखंआव, बे अन्थाइयाव नांदों खोमा आंनाव। ओमफ्राय आंहा दा सादों, ओमफ्राय खर'आव गय बिलाइया गोलैजोबदों। खिथाहैनो हागोन आरो आङो दा।